कनिष्काया मेथाइ मोनजानायखाय जि खुसि जाथारदों बा मा मोनजाखो सिंग्रा बा हा आंनो दे गोथाव टेस्टि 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 दे आंनो हा आंनो दे आंनो हा मा मा होआखै नोङो गोथाव कनिष्का hey 1 2 3 deh deh खर' सानायाव जि ओरै मोसानांगौ जायो jeng ip up ip kono deh babana जाखादों hornलाय आबो आंनो हरन आप जानांगौ आं 언제 몰라 이라는 hot deh bri labun labe laba mama labang laba laba labe ya labe tuh Tổng mà sẽ cái lại cũng hơn nhị ra lại ván anh ấy đến đầu đến si cả đừng hồ nơi cả đừng hồ nơi mà nhị và đi khả rào này vui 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 của thầy अरे वाह बगन अरे माथो खिथा बुंनो सेरजा मोनबा आंनि अनेक मेथाइ बानायनानै सोगाबलांनो हायो आरो दा नै थख' मेथाइ जादों नालाय आं दा मा बुंबावगोन ओमफ्राय मानि दंबावो खनदो आयु आफा दुखु दाखालाय हरायो आफा आंखौ दुखु दाबो हामारगौलाय बोराया गुवाहाटि तेजपुर बायदि रोखोम केरेला फिथाइ खायैसो आय मा बेजोंसो बुंखायो नमसे देलाया रिना रिना ओरैनो गाबाखै आंखौ बायगन आयै आगै मोजां खनथारदे आंबो दुखु मोनो मावना जानो रोंनाय नङा मोजां फाग्लाफोर फाग्लिफोर जाजोब्बाय गोसो थोलाबायनाङा फाग्लाफोर जाहरबायलै जि मोजांखौनो होनदोंलै सेंग्रा सिख्ला फैनायाव लेखा हो फराय मोजाङै आरो मावदां बिमा बिफानि खोथाखौ मानि जाजोब्बाय जि आखाइ खबबाय सोरबा बुजिनायफोरा आंबो मोजां मोनथारबायलै देलाय खनसे मिनिबावलाय आं हा मिनिबावलाय हा मिनिबावलाय खनसे हा मिनिबावलाय होनदों आं मिनिबावलाय मिनिनायखौ आय मा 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 Oi, tchau.